बर' बिजोंनि थाखो द'नि गुणोत्सव आनजादखौ बर' बिजोंजों थाबैनो फिन थाखो द'नि थाखाय गुणोत्सव खुंफिननांगौ। जि दोनथ'नाय बे आनजाद बेखौ गोख्रैनो सोंथि बिलाइखौ बर' रावजोंनो दिहुनफिननानै गोख्रैनो गोदानै मोनसे गुणोत्सव थाखो द'नि फरायसुला फरायसुलिफोरखौ आसाम नाङैनो जोंनि बर' मिडियामनि फरायसुला फरायसुलिखौ लाफिननांगौ। थाखो द'नि गुणोत्सवआव सानखान्थि आरो बिगियाननि मोननै सोंथि बिलाइखौ इंराजि रावजों सोंथि बिलाइ दाननायखौ जों माब्लाबाबो गनाया। आसाम सरकार एबा आसामनि सोलोंथाइ बिफाना बिजोंनि सायाव बेफोरबायदि जेंना जाबसिननानै होनायफोरखौ मानिनानै लानांगौब्ला बर' बिजोङा जोबस्रांलांनायनि लामायाव। थाबैनो बर' रावजों सोंथि बिलाइखौ दानना गुणोत्सवखौ खुंफिननांगौ। आसाम सरकारा बेफोर दाबिफोरखौ मानियाब्ला गोख्रों सोमावसारगोन। बेफोर गोख्रों बाथ्राखौ धेमाजि जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि तेनजिं बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो। आसाम रायजोनि गुणोत्सव खुंनाय हाबाफारिया आसामनि जिल्लाफोरनि फरायसालिफोराव खुंफुंजागासिनो दङ। नाथाय बे बोसोरनि गुणोत्सव खुंनाय हाबाफारिया बिजोंखौ लानानै गोबां दावराव दावसि सोमजिनायखौबो नुनो मोनबोबाय थानाय जादों। थाखो द'नि गुणोत्सव फेज 2 आव सानखान्थि आरो बिगियान मोननै आयदायाव सोंथि बिलाइया इंराजि रावजों फैनायखौ थाखो द'नि गुणोत्सवखौ धेमाजि जिल्लानि गासै माहारियारि आफादफोरा बन्द खालामनाय जाबाय। खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बाथ्रा बुंखो आबुङै मिथिना लानि फै। बे समाव नोंथांमोननो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जोङो साबायखर जासिबाय। जोंनि बे नैबे दैमालु बड' एम इ स्कुलाव जि गुणोत्सव जादों, बे गुणोत्सव जानायाव जोङो दिनै थाखो 'नि सानखान्थि आरो बिगियानखौ इंलिस मिडियामाव फैनायनि थाखाय बर्जन खालामनो जों मोनसे धरना बेयाव लाफैदों। बे बर्जन खालामनाय जि धरना, नेवसिनाय जि धरना, बेवहाय बे जायगानिफ्राय जोङो आसाम सरकारखौ बुंगोन जे जोङो आसाम सरकार आरो आसामनि शिक्षा बिभागा आसामनि खना खनला फरायसालिफोराव दिनै गुणोत्सव खुंदों। बेखौ जोङो बरायदों, बेखौ जोङो मोजां मोनदों आरो जोंनि सोलोंथाइनि गुना बांगोन बेनि गेजेरजों। नाथायबा मोनसे खोथाखौ नोंथांमोननि गेजेरजों सरकारखौ जोङो बुंनांगोन, आसामनि सोलोंथाइ बिफानखौ जोङो बुंनांगोन जे बिथांमोना बर' मिडियामनि थाखो 'नि सानखान्थि आरो बिगियानखौ इंराजि मिडियाम हरनायखौ जोङो बै समावनो, जि समाव आसाम सरकारा आसामनि शिक्षा निति मोनसे फोसावदोंमोन जे क्लास 6निफ्रायनो मोनफ्रोमबो मिडियामावनो बिगियान आरो सानखान्थिखौ इंराजि मिडियामनि खालामना होनाय जागोन होनना फोसावनाय समावनो दुलाराय बर' फरायसा आफाद, जोंनि बर' थुनलाइ आफाद आरो बर'नि गुबुन गुबुन माहारियारि आफादफोर, सान्थौगिरिफोर, जोंनि फरायसुला फरायसुलिफोरनि गारजेनफोर, बेफोर गासिबो जोंनि माहारियारि आफादनि दैदेनगिरि मानगोनां बिथांमोना सावरायनायनि गेजेरजों आसाम सरकारनो मोनसे थांखि होदोंमोन जे जोङो बिगियान आरो सानखान्थिखौ थाखो 'नि जि आयदा, बेखौ जोङो इंराजि रावै माब्लाबाबो गनायना लानो हानाय नङा आरो बेखौ जों मानिनानै लाया। बेखौ फोरमायनायनि उनाव आसाम सरकारा जोंनि बर'नि माहारियारि आफादफोरनो, बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफादनो मोनसे आसा होदोंमोन, फोसावनानै होदोंमोन। जोंबो मोनदोंमोन बेखौ धेमाजि जिल्लानि हिसाबै। दा बेखौ मोननानै जोङो गोजोननाय मोनदोंमोन जे थाखो 'नि मेथ्स आरो साइन्सआ बाइलेंगुवेल जागोन, मोननै रावनि जागोन, इंराजि आरो बर' बेबायदि फैगोन होननानै। दा जोङो गोबां आसाजों नेदोंमोन। जोंनो सरकारा बा सोलोंथाइ बिफाना जोंनो मोनसे मोजां राहा होबाय, जाय राहाजों जोंनि बिजोङा थांनानै थागोन, जाय राहाजों जोंनि बिजोङा दावगालांनो हागोन, जों जोंनि बिजोंखौ थि खालामना लाखिनो हागोन। नाथाय दिनै फैयै नुफैबाय नैबे जि गुणोत्सव खुंनाय, बे गुणोत्सव खुंनायाव थाखो 'नि सानखान्थि आरो बिगियाना इंराजि मिडियामनिसो जानानै फैबाय। दा बेनि थाखायनो जों दिनै नैबे जोंनि धेमाजि जिल्लायाव, आङो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै दैमालु एम इ स्कुलाव आं दायो दंफैयो। दा गुणोत्सव आनजादा जागासिनो दं। एसे आगोलावसो जोङो थाखो 'नि फरायसुला फरायसुलिफोरखौ आनजादनिफ्राय दिहुननानै न' फारसे जोङो थिनहरबाय जे जोंनि जि थांखि आरो नोजोर दुलाराय बर' फरायसा आरो बर' थुनलाइ आफादनि, जों जे थाखो 'नि सानखान्थि आरो बिगियानखौ इंराजि मिडियामाव गनायनानै लाया, बेखौ प्रटेस्ट खालामना दिन्थिनो थाखाय जों बेवहाय दिनै जोंनि फरायसुला फरायसुलि, जोंनि फरायसुला फरायसुलिनि बिमा बिफा, जोंनि माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफोर गासिबो फैनानै एक्सटार्नेल इभेलुएटर, बे फरायसालिनि फोरोंगिरि, बे फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि सार मिस मेडाममोनजों जोङो सावरायबाय। बिथांमोना जोंखौ मदद होदों। जोंनि राव आरो थुनलाइ, जोंनि राव आरो बिजों, बेखौ
सरकारा षड़यन्त्र खालामनानै फोजोबस्रांनो नागिरनाय बे बाथ्राया जोंनि गोसो गोरबोआव दिनै दुखु नांदों। बे दुखुखौ जोङो जोंनि जि गुणोत्सव आनजाद बेखौ नेवसिनानै थाखो 6नि जि गुणोत्सव आनजाद थाखो 6नि फरायसा फरायसुलिफोरनि गेजेरजों बेखौ नेवसिनानै जों सरकारनो फोरमायदों। दिनै सरकारा नोजोर होगोन बेखौ, आरो जों माब्लाबाबो सरकारनि बे सोलोंथाइ नीति बे थाखो 6नि मेथ्स आरो साइन्सखौ इंराजि मिडियामाव लानाय बेखौ जोङो माब्लाबाबो गनायनो हाया। बे नीतिया जाबाय, बे सोलोंथाइ खान्थिया जाबाय बर' मिडियामखौ बर' बिजोंखौ फोजोबस्रांनायनिसो मोनसे नीति होननानै जों सानो। ओंखायनो जों बे जायगानिफ्राय आसाम सरकार आसामनि सोलोंथाइ बिफानखौ जोङो खावलायहरदों बिथांमोना गोख्रैनो बे थाखो 6नि जि सानखान्थि आरो बिगियानखौ इंलिश मिडियामाव होनायनि थाखाय जोङो बर्जन खालामनाय जि दोनथ'नाय बे आनजाद बेखौ गोख्रैनो सोंथि बिलाइखौ बर' रावजोंनो दिहुनफिननानै गोख्रैनो गोदानै मोनसे गुणोत्सव थाखो 6नि फरायसुला फरायसुलिफोरखौ आसाम नाङैनो जोंनि बर' मिडियामनि फरायसुला फरायसुलिखौ लाफिननांगौ। आरो लाफिननायनि गेजेरजों जोंनि फरायसुला फरायसुलिफोरा जोंनि सोलोंथायाव जाबायदि दावगोदों बेनि मोनसे सुमोनथाइ लानांगौ। बेखौ जोङो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खावलायबाय। आरो जुदि बेखौ मावा आरो जुदि बेखौ लाया आरो जुदि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइया खावलायनाय लेखा जुदि मानिया, जोंनि माहारियारि आफादफोरनि बर' गोरों गोराफोरनि बर' रोंगौसाफोरनि बर'नि दैदेनगिरिफोरनि जि साननाय हनाय, जों जे बर' बिजोंजोंनो थाखो 6नि क्लास 6नि जि मेथ्स आरो साइन्स साबजेक्ट बेखौ जुदि बर' बिजोंजों होआबा जोङो आसाम नाङैनो बाध्य जागोन। जोङो राजा लामायाव ओंखारनानै धरना खालामफिनगोन आरो सरकारखौ जों बाध्य खालामगोन। गतिके जों बिनिफ्रायनो बिथांमोनखौ खावलायहरदों बिथांमोना गोख्रैनो बर' बिजोंजोंनो साइन्स आरो मेथ्स थाखो 6नि बेखौ सोंथि बिलाइ दिहुननानै गोदानै गुणोत्सव थाखो 6नि थाखाय फाथिफिननांगौ। आरो जुदि फाथिफिना जोङो नाथाय दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो बर'नि गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरा, बर'नि गुबुन गुबुन बुद्धिजिबिफोरा जेरै जोंनो बिथोन होगोन, जेरै जोंनो गावनि रावखौ फोथांना लाखिनायनि जोङो साननानै मोननाय राहा मोनगोन, बे राहाखौनो लानानै राजा लामायाव जों ओंखारगोन। गुबुन गुबुन थाखोनि जोङो धरना लानो बाध्य जागोन। बेखौनो जोङो नोंथांमोननि गेजेरजों फोरमायहरबाय। गोजोन्थों। सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला। जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया। नंगौ, चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय SI निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे सेन्टाराव सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो। बे SI निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ। नोंथाङा SI निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।